बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। मैया 9 नभेम्बर खालि भारतनि हादरगिरि रामनाथ क'विंदआ मोजां हाबाफारि मावनायफोरनो पद्मश्री बान्था होदों। हादरगिरि रामनाथ क'विंदआ पद्मश्री बान्था होनायाव आसामनि सागो सुबुंफोराबो पद्मश्री बान्थाखौ मोनदों। बे सागो सुबुंफोरनि गेजेराव गेदेमा डक्टर मंगल सिंह हाज'वारियाबो सासे। मैया हादरगिरि रामनाथ क'विंदआ डक्टर मंगल सिंह हाज'वारिनो पद्मश्री बान्थाखौ गथायो। मख'नो गोनांदि गेदेमा डक्टर मंगल सिंह हाज'वारि बिथाङा बे बान्थाखौ थुनलाइ आरो सोलोंथायाव बर' हारिनो होनाय गेदेर बिहोमानि थाखाय मोननो हादों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय बासबारि रेन्जनि सानजा बासुगावआव सासे बर' आइजोखौ गान्दाया गाग्लोबदों। बारिङाबारि गामिनि राखाव गयारि मुंनि सासे आइजोआ दिनै फुंनि 10 रिंगासो समाव बासबारि रेन्जनि सानजा बाहागोआव थानाय मानास हाग्रामानिफ्राय बोहैबोनाय जाम्फैयाव ना गुरनो थांदोंमोन। ना गुरनाय समावनो गान्दाजों मोगा-मोगि जायो आरो गान्दाया राखाव गयारिखौ सौनानै गाग्लोबो। गान्दाजों गाग्लोबजानाय आइजो राखाव गयारिया गोब्राबै जोखोम जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बिटिसिनि एमसिएलए थामहिनबा बारग' एनडिपि अमर बसुमतारी आफादनि मुं बिसावरायगोरानि बाख्नायथाव आखुथाय। थांनाय साननैसो सिगां बेंटलनि फेसबुक पेजआव सासे मानसिया बेंटल सालबारि बाथाबारि गामिनि थागिबि बाक्ता बसुमतारीनि गोरिब दुखुथिया नखरनि फट'खौ ससियेल मिडियायाव हगारनानै भाइरेल जानायखौ खौरां मोननानै दिनै एमसिएलए अमर बसुमतारीया दुखुथिया नखराव थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे माखासे गोजां बोथोरनि जोमग्रा जि कम्बल आरो जाग्रा आदारफोर अनसुंथाइ होयो। लोगोसे सरकारनि बिथांखिफोरखौ जगायना होनायनि राहा लागोन होननानै अमर बसुमतारीया खोथा होयो। बिसि थैजानाय सानै गथ'नि बिफा बाक्ता बसुमतारीया बिसिया रुंसारि जालांनायनि उनाव हाजिरा मावनानै सानै गथ'खौ दुखु खस्थ'जों खांबोनाय बाक्ता बसुमतारीया अमर बसुमतारीनि अनसुंथाइ मोननानै गोजोननाय फोरमायदों। एनएलएफपिनि गाहाय एम बाथा आरो हाग्रामा महिलारिनि बागै नंखाय खौरां फोसावदों असमिया खौराङाव। निउज नावआव एनएलएफपिनि गाहाय एम बाथानि थाखायनो हाग्रामाया खैफोदाव गोग्लैदों होनना नंखाय खौरां फोसावनाय जादों। एनएलएफपिनि गाहाय एम बाथाया बिटिआर गोरोबथानि उनाव हाग्रायाव थांफिननायाव एम बाथाखौ हाग्रामानि गारियाव दैखांनानै हाग्रायाव थांफिननायाव मदद होनायनि एनआइएनि सिगाङाव एम बाथाया सिमान जानानै हाग्रामाखौ खैफोदाव खोख्लैदों होनना नंखाय खौरां फोसावदों निउज नावआव। बे नंखाय खौरां फोसावनायनि सायाव एनएलएफपिआ गोख्रों राहा लागोन नामा बेखौ समासो मिथिसिगोन। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आसाम वेस्ट बेंगल सिमानि श्रीरामपुर 30 नं राजा लामायाव पुलिस आरो सिआरपिएफनि जथाय सिग्रोमनायाव बिलाथि सिगारेटजों आबुं UP22 T4655 नंनि गंसे ट्राक हमनो हायो। ट्राकजों लोगोसे ट्राक सालायगिरि आरो हेफाजाबगिरिखौ पुलिसा हमनो हायो। हमजानाय सानैखौ उत्तर प्रदेशनि अजीब आली आरो जलिकुल आलम होनना सिनायथिनो हादों। हमनो मोननाय सिगारेटआ मेड इन करिया होनना पुलिसा फोरमायदों। हमनो मोननाय गासै सिगारेटनि बेसेना गासै 100 कोटिसो जागोन। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला साउथ करियानिफ्राय नागालेन्डआव बे सिगारेटखौ लाबोयो आरो बिनिफ्राय उत्तर प्रदेशआव लांनो नाजादोंमोन होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।